एक्ट्रिस, सेलिब्रिटी, बेफारी, फायखारि मिस गेमस्रि दैमारि बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों, जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। बे बाराव बिमानि बिब' आयं जानायखौनो लानानै खारबाय। नंगौ, जोबोद लाजिनांथाव आरो जोबोद मुगैथाव। ओमफ्रायो बे आपडेटआ मोननै जागोन। बबेयाव लानानै खारखो, गेमस्रि सिस्टारा मा जाखो, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों फुल जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन लोगोफोर। गेमस्रि सिस्टारा मोनसे भिडिअ होदों कार्बि आंलंआव थांनाय। दा बे भिडिअखौ फुल नायग्रो। कार्बि आंलंआवहाय गेमस्रि सिस्टारनि गारिखौ सोरबा स्क्रेच खालामजोबदों आरोना, कारखौ। दा बेनिनो सायाव सिस्टारा दुखु फोरमायदों। गासिबो सिनायखायो गेमस्रि सिस्टारखौ, जोंहा फावखुंग्रि आरो इउटुबारबो। गेमस्रिखौ सोर सिनाया, गासिबो सिनायखायो। दा बे कार्बि आंलंआव थांनायाव बिनि गारिखौ सोरबा स्क्रेच खालामजोबदों। दुखुजों फोरमायनानै बियो बुंदों, कार्बि आंलंआव ओरैबायदि मानसि थायोना मेगन देरनाय, आंनि गारिखौ स्क्रेच खालामजोब्बाय होननानै भिडिअ मोनसे बानायना होदों। नंगौ लोगोफोर, सोरबा सासे मानसिया जोंहा जौगानोनो हाला। बर'जों बर' मेगन देरनाय, बर'जों बर' हिंसा हिंसि, सोरबा थाखा फैसाखौ लानानै, सोरबा न' बांखौ लानानै ओरैबायदि हिंसा हिंसि, ओरैबायदि मेगन सालायनाय, जोंनि बर'फोराव बेफोरबायदियानो नामा? मानसिया बे लाइफआव पारमानेन्टलि थाबाय थानो होननानै फैयाखै। सानसे नङा सानसे नोंबो थैगोन, आंबो थैगोन। अब्ला गासैनिबो लाइफआ सेमसो। दा बेनिखायनो नोङो गुबुनखौ मेगन देरनानै जेबो लाब गैया लोगोफोर। नों जि थाइसे खामायनो हादों बेजोंनो गोजोननानै था। नों धोनि जा, नों गोरिब जा, नों बे लाइफआवथ' नोङो बे लाइफखौथ' बे प्रिथिबिखौथ' नों नुदों। अब्ला थाखा फैसा गैया होननानै बा थाखा फैसा दङ होननानै एकदम गोग्गाना लानो नाङा लोगोफोर। नों गोरिबबाबो धोनिबाबो गासैबो मानसिसो, गासैबो समानसो। रावखौबो मेगन देरनानै खुनु लाब जाया लोगोफोर। सोरखौबा मेगन देरनो थांनायनि सिगां नोंहासो माबा मोनसे लस जानो हागौ बा खथिनो हागौ। बेनिखायनो जिउआ जों गासैनियाबो सेम। जोङो गाबोन थैना थांनो हागौ, नोंबो थैना थांनो हागौ, आंबो थैना थांनो हागौ। रावबो अन्थाइ बिखा लानानै बे प्रिथिबियाव जोङो रावबो थानो थाखाय फैयाखै। साननैसोनिल' जिउखौ लानानै जोङो अनलायनानै जा, मेगन देरनालायना थानो नाङा रावबो। जों बर'जों बर' रायजो राजा नोंथांमोन गासिबो मिलायना थानांगौ। दा गेमस्रिखौ ओरैबायदि कार्बि आंलंआव गारिखौ स्क्रेच खालामलायना हरदोंनो। गेमस्रियालाय मा खामानि मावखो, मा दाय मावैखो कार्बि आंलंआव स्क्रेच खालामलायना हरनो? बैफोरबायदि आरोना। दा गेमस्रि सिस्टारनिखौबो आं मोनसे गोरोन्थि मोनदों। दायखौ मावदों सोरबा, खिन्थु डाइरेक्टलि नामखौ कार्बि आंलंखौ लानाङामोन दै। सासेनिफ्रायथ' 100 जना गाज्रि जायाना लोगोफोर, नंगौना नङा? गेमस्रिया डाइरेक्टलि कार्बि आंलंखौ बुंदों। कार्बि आंलंखौ डाइरेक्टलि नाम लानाया एसे गोरोन्थि जादों। जाय मावदों बे मानसिखौ बुं, बिनि बिमा बिफाखौ बुं, नंगौना नङा? बिनि बेकग्राउन्डखौ बुं, गामिखौ डाइरेक्टलि बुंनाङा। सासेनि अगय 10 जन मानसिया गोरोन्थि जाया लोगोफोर। 100नि भितराव 50% गाज्रि थानो हागौ बा 50%आ मोजां थानो हागौ। बेनिखायनो रावनिबो गामिखौ लानानै बुंनाङा दे लोगोफोर। दे नायग्रोना ला जोंहा गेमस्रि सिस्टारा मा बुंदों, आरो बै कार्बि आंलंखौ नाम लानायनि सायाव सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोनानै ला। खिन्थु मोननै जागोन आपडेटआ। आरो मोनसेखौबो आं डाइरेक्टलि होखानोसै, आयं जानायखौनो लाखारना खारनाय। मा जाबावगोन दानि जुगाव, गथ' गोनां लाना खारनाय, सोरबा हिन्जाव गोनां लाना खारनाय। बे निउसखौ शेयार खालामनो होनायलाय आं खालामना होनोसै दे। नायग्रोनानै ला बबेयाव जानाय, बोरै आयंखौनो लाना खारनो हाखो नायग्रोना लादो। जोबोद लाजिनायसो मोनोलै। ओमफ्रायो थ' बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर नोंथांमोननि सेराव गोजोननाय थाबाय। जोबोद मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। दिनैबो कमेन्ट खालामहरदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों। दे डाइरेक्टलि खानसै दे आं मोननै आपडेटखौबो, गेमस्रि सिस्टारनिखौबो आरो बै हिन्जाव लाना खारनायखौबो। दे। एक्ट्रिस, सेलिब्रिटी, बेफारी, फायखारि मिस गेमस्रि दैमारि बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां
मोनसे पस्ट होदों जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। स्क्रेच खालामदों थिगानो दं, सोर खालामदों? ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा? जायनि जाहोनाव नोङो गासिबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों, माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों। बेथ' नोंथांना मोजां जायाखैना? मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि? सोरबा खालामदों, नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो। डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया। एक नाम्बार गोरोन्थि। बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम। बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो। आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा? नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा। बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम। आरो मोनसे खोथा, बिथाङा मा बुंदों? माइन्ड गैयै, ब्रेन गैयै, खर'आव गोबोरखि गोजा। आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला, ब्रेन गैयैब्ला, माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों। नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' आब' होननानै सनमान लादों, मान होदों। नोंथांजों फट' खेबजादों, सेल्फि लाजादों, नोंथांजों भिडिअ बानायजाबदों। माइन्ड गैयाब्ला, ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो? ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेल्फि लाजाखो? नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों, मान सनमान होदों, बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय। कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय, जेनेबा जानाय बादियानो जाबाय। जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बुखिलांबाय इसिबां मानि। नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों, सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना? दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो? नोंनावसो माइन्ड गैया, दा नोंनावसो ब्रेन गैया। जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों, ससियेल मिडियायाव हगारदों। बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन। जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों। थिगानो दं। आरो लास्टआव मा बुंदों? लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव? साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन। आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा? बे गथ' मानसिफोरा मा बुजिनो? गथ' मानसिफ्रा मा बुजिनो? बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना। आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन। दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर गिदिर बाथ्रा, जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो। नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन। ननसेन्स। नोंथाङा ननसेन्स। जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों। मिस गेमस्रि दैमारि। आरो मा बुंदों लास्टआव? मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो। कारेक्ट। खोथाया कारेक्ट। नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै। जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों। नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। बुजिबायना? कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो। बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन। नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै। जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों। इउसलेस, माइन्डलेस नोंनो। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियानो। आं जोबोद रागा जोंदों दै। बेफोरबायदि जाला माला बुंलाबायनाङा। सासे सानैनि थाखाय फुरा डिस्ट्रिक्ट एबा जिल्लानि मानसिफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनाया खिन्थु जोबोद गाज्रि जादों। निमाहा बिनांगौ गेमस्रि दैमारि। अके, दिनै भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ। बाबू येतो फाराची लगे फाराची anak ko lang si ya gan ba ila bicara
আনি দিয়ে আৰু ক'ত পাই কি নাম আপনার হাজবেন্ডের নাম কি? ইয়াৰ নাম না কুলা বাবু লড়া কেটা আছে বাচ্চা? বাবু এটাই আৰু নাই কোনো কবিতা বড়ক আৰু কি শুনিছো নামটো হৰিচন্দ্ৰ বড়ক জানো বিচাৰে দিয়ে আৰু আমাৰ ওচৰত মানে বহুত দুখ পালা না সিহঁতে গিৰাকৰ পালে ঘৈণীয়েকে দুখ পালা আৰু ঘৈণীয়েকৰ পালে গিৰাকৰ দুখ পালা এইখিনি মাজতে বিচাৰি কিনে গাঁওখনৰ নাম বৰডাংচি গাঁও বলাগান গুচি যাও। কি হৈছে কথা কি হয় এন্তে মানে এই মানে কিবা হ'ল সম্পৰ্ক কি হয় এন্তে? সম্পৰ্ক এইটো ভাৰ্যা বেটা হয় আৰু সেইটো খুৰী মায়েক হয় খুৰীয়েকক লৈ গৈছে আৰু 8:30 বজাত মেডিকেলত যাম বুলি যায় আমি সেইদিনাৰ পৰা মইতো ৰখি আছো যে দুপৰীয়া মই অলপ সোনকালে ভাত খাম 12:30 এটা বজাত ভাত খাম সোনকালে আহি পেলাই বনাবি মই অলপ বেলেগৰ দিকে যাওঁ গাঁৱৰ দিকে অলপ কাম আছে তেতিয়াৰ পৰা অহা নাই এতিয়া কিয় নাহে ফোন কৰি আছো এতিয়া নেকি সন্ধিয়া মোটামুটি 5টামান বাজি গ'ল তেতিয়ানো ফোন নাই ৰিচিভ আছে কিন্তু খঙত আছে তাই আচলতে তই কিয় খঙত এনেকে মোক কথা পাতি আছা তই নিশ্চয় মেডিকেলত নাই মেডিকেলত থকা হ'লে মই গম পালো মইতো যাম বুলি কৈছিলো না ৰাতিপুৱাই মই তোৰ লগত গাৰ্জেন হা মই তোৰ লগত যাব নোৱাৰা কাৰণে কি আছে তাত কুৱেশ্যন কি আছে ময়ে তোৰ স্বামী তোৰ লগত যে মই যাব নোৱাৰো তই কাৰ গাৰ্জেনক নিব খুজিছা কাক নিব খুজিছা যে তোৰ কি বেমাৰ হৈছে কি বেমাৰ হোৱা নাই মইতো জানিব পাৰিম না এনেকে কৈ পেলাই তাৰমানে সেইদিনাখন নাই মই নাযাওঁ মই নাথাকো মই যাওঁ হয় ট্ৰেইনত জাপ মাৰি মৰিম হয় মই য'ত যাব লাগে ততে যাম বুলি কৈছিল তাৰপাছত নাইয়ে আৰু সেইদিনাৰ পৰা নাই ফোনে ৰিচিভ নকৰে আৰু আপনার পত্নী হয় ল'ৰা ছোৱালী কেইটা? ল'ৰা মোৰ বৰ্তমান 13 বছৰ ৰানিং চলি আছে ছোৱালীটো 16 বছৰ মোমেকত আছে ছোৱালীটো মেট্ৰিক দিব লগা অহা বছৰ কাৰ লগত গৈছে মানেতো মইতো নাছিলো না মই গুৱাহাটীতে আছিলো মই আহাতো 2 তাৰিখে আছিলো এই 2 তাৰিখ মাৰ্চত সেইদিনাখন আহিলো মই আমাৰ নিজৰ যিটো নেকি ভতিজাই কেনেকুৱা যদি এনেকে ভতিজা লৈ গৈছে। ভতিজা লৈ গৈছে এতিয়া আপোনালোকে কি বিচাৰিছে? এতিয়াতো মইতো দুজন গৰাকী বিচাৰিছো এতিয়া বৰ্তমান আপোনাৰ ৱাইফ যদি আকৌ ঘূৰি আহে ৰাখিবনে আপুনি? ৰাখবা লাগব ঘূৰি অহাটো বিচাৰটো গ্ৰহণ কৰাটো গ্ৰহণ কৰিব বিচাৰিছো বৰ্তমান তেওঁলোককতো য'তে কি নাথাকক এতিয়া উভতি আহিব লাগে হয় মোক তাৰমানে আমাক সকলোকে তাৰমানে সকলোৱে বিচাৰি আছে যে তেওঁলোক লাগে আৰু